जोनोम जाबाय जोंनि धीमा जादों बिनि सायाव मा बुंनो? दा गोदानै मा थांखि लानानै बोरै दादों जों मिथिया। सिगाङाव बिथांमोनहा एफ दाबाय UBPF दाबाय बिथांमोना दानायनि गेजेरजों खोब खम सुबुंनि गेजेराव बिथांमोना दादोंमोन आरो बिथांमोनानो माने दा गोदानै राजनिथि दालाबाय बे एखे मानसियानो। खिन्थु बेयाव जोंनि गेजेराव एसे बेले बेजे सोमजिदों आरो बेखौ लानानै दिनै एसे सरसाबो जादों। दिनै बर' कछारी वेलफेयार प्रमास काउन्सिलनि गामि सोसननाया जाजोबाखै आरो बियाब दानायाबो जायाखै, बिसायख'थिसिम लांनो हायाखै। बे बेलायाव गासैबो समस्याफोरखौ जों माहारियारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादानो होन, XBLT आनो होन, NDP-आनो होन, NDP फरामानो होन, जों खौसेथि बर' सुबुं आफादानो होन, आइजो अनसाय आफादानो होन, बेखौ दाफुंनांगौनि थाखाय जों ज'-ज'यै खामानि मावबाय थादों। खिन्थु बेयाव नैबे खाबुखौ लानो थाखाय राजखान्थिनि जिथु खाबु, बे काउन्सिलखौ दखल खालामनायनि सार्थआव जे गोदानै राजनिथि हान्जा दानाया बे एसे साननो गोनां बाथ्रा होननानै जों बुंदों आरो बे दाथावनामोन, बेखौ दाननाङामोन जिहेतु मावनाय खामानिसिम। बिथांमोना नैबे काउन्सिल जौगानायनि सायाव बा काउन्सिलखौ दाफुंनायनि सायाव मा खामानि मावदों बिथांमोननि सायाव जेबो एजेन्डा गैया, खिन्थु गासै पावारखौल' लानायल'। गतिके जोंनि जिल्लानि सिङाव बेखौ आफादफ्रा थारमाने दाजानायखौ बादों आरो दाजानो लुबैयाखै। बर' थुनलाइ आफादानो होन, बर' फरायसा आफादानो होन, XBLT-आनो होन बा NDP-आनो होन, जों खौसेथि बर' सुबुं आफादानो होन, जों बे दाजानायखौ माहारियारि आफादफ्रा जों बेयाव दाजानायखौ बाजादों आरो दिनै बे स्पष्ट भाबै बेयाव थांखिबो लानाय जादों।